लोगोफोर फुङावनो बेलेगाव थांनांगौ नालाय आमथिसुवानि एसे बेरायहैलाबायनांगौ फुङावनो ओंखाम जाग्रोना लानोसै एसेनो ओंखाम एवनायसो लोगोफोर एसे दा आलासिनि न'फ्राव मोनजाबायबा थाब मोनजानाय नङाना आलासिनि न'आवसो थाब मोनजाया बानलु थाइसे लाबाय ना बाथोन सामब्राम ओंखाम एवनायाव सामब्राम गोजाखौ बिदि हानानै जानो मोजां मोनो फुंनिफ्रायनो गरम लायो दिनै जोंहा आलासि जानो ओंखारलायबायहाय आमथिसुवानि ओरैहाय ओजोंहाय आइमोनाव बिमा बिफानाव अमा बेदर एसे लांफानोसै मोनना मोना अमायानो गैला नामाखो लाखै आं नोंसोरखौ आं अमाखौ खेबदों बिसोरो अमाखौ मोजां बुस्थुखौ फाना दे सैमा अरनाय मोसौ अरनायफोरखौसो फानजोबो दखानाव मेथाइ लाबाय 40 थाखा ना मेथाइ एसे लाबाय नै माबा जोंहा बे बाहाय थांबाथाय आइमोनाव थांबाथाय बे दखानाव मेथाइ लालानानै थाङो सामफ्रामबो हाट जिबौ हरनाय साइकेलनो बिमानैनो जि देखायबाय बिमानैनो सोर हरा नै साइकेलखौ सोर हरा हो सोर हरा आबौ हरदों नै मालाय बिहाव बिजामादै जि बोरमा बानायगासिनो दं मालाय आमथिसुवानि मालाय बिबु बान्दारसो जायोनो खर' बिबु बान्दार मोदोम जाया जोंहा अमाखौ गोजा गोजा एवथारबाय अमा जानोसै कुकाराव माबा होगासिनो बोरमा बिबु खर'खौ अमाबो बे आमथिसुवानि गोगोम पार्टि जानोसै जोंहा जानोसै जोंहा आमथिसुवानि जादो सोर सोर जायो जाफैदो नै मालाय हनै मा ब्लुटुथआव देखायनोसैलाय ब्लुटुथआवसो बरिया बरिया सुइट गोदै गोदै जादों हेला
जादोंना जोंनाव फैदो आमथिसुवानि जारबावदो नैहाय आमथिसुवानि नामाव एसे लाबाय बोरमा बिबुजों बोरमा खर'जों अमा गाज्रि दामोनसै गाइसमोन अमा मेवा बोथोरनि नामाव लानायखौ मेवाबो दं आलासिफ्रा मेरला दंथारो फिसालथे मेरलाथार आपेला जोब्बाय आपेल एसे दं आंगुरा ओमफ्राय आंगुरा बेवाय लोगोफोर आलासि न'आव ओंखाम जाबाय जि खस्थ' कारेन्टबो गैया आयु थैथारगोनसो मादैया नै जि खस्थ' मोनबाय आलासि जाफैनाया ओंखाम बोथिसेखौनो कारेन्टबो गैया बिसोरलागौ हाबाब बोरमा बेदर लाबाय नै खारखान्दाय अमा दंमोन नै जि बुरजा अमा दंमोन नै आं जाला अमाखौ जाला आयु खस्थ'हाय लोगोफोर कारेन्ट गैयाबाथ' कारेन्ट गैया लोगोफोर बोरमा गोलाव जि गोथाव मोनो आं बोरमा बिखौ बान्दार दे गाखो दे जि मोजां बिफाङाबो नै बे बिफाङा आं खेबसे खालि देखायदोंमोन ना नै मोनजोब्बाय जा मोजां मोनजोब्बाय नै गाखोनो र' आगै गाखोनो दे गाखोदो आयु हायो गाखोनो थिखोलाय नों गाखोनो हाया जा दे गाखोनो दे दालाय मोनसे दानखो ना माखो मालाय माबा फिथाइ खानानै जादों आजा ओरै देखायहर जानायखौ बे जाजायोथ' गोदैसोथ' जादो मेलेरिया खारो नै जा गोदैसो ना एसे दे नोंबो जादो खानानै जा मेलेरियानिसो बिलाय मेलेरिया फिथाइ ओरैखौ जाबाय मा एसियानो थांजोब्बाय हनै एसि नै गरम थाखाय एसि जानो थांजोब्बाय होनदों गारियाव नै एसि जाजोब्बाय नै एसि जानो हाबजोब्बाय मानसिफ्रा गरमथार जि गारियाव गरमा बारा जाबाय एसि जानोसैनो नै एसि नै बेहाबो एसि जानोसैनो एसि जानो हाबजोब्बाय नै गारि सिङाव एसि जाजोब्बाय मानसिफ्रा गरमा नै लोगोफोर आलासि जानानै फैबाय जोंहा नै सानरोमा रोमि जानायजों आलासि जानानै फैनायजों बेसे समायनो ना अच्छा नजारा देखो नाचा व्यू नै गाइखेर मेवा लाफैबाय नै बे हाथायाव जि मोजां थाजा मोनो मारै दं बाजै मोजां थांथाराखै बाथाबारियाव थांला माथो गैया गोबावथारसै थाङिया नुथारला साबोनानो दङ बेखौनो लायनो सोरनाव सान्दामोनाव बेसे गोबावसै थांनाया गोबाव जाखाबाय लायनांगौ फैनांगौ गोदानखौ मोननो बायना गोदानखौनो माने सिनाया गोदानखासो
खनायाव दोनसनखो गथ'फोर दोनैखौ सोर दोनखो बाजैखौ लोगो मोनदों जोंनि समाव निगिरबाबो आंनि बोराइनि बिब' दाना